नायजोब्बाय दा बे माने फन पे बे रेकर्डआव दं दा फन पे फरायजेननाय फिसाजो दा बिथांनि न'खराबो थांनानै थानांगोन बिथांनि थालांनाय बिसि फिसाफ्रा थांनानै थानांगोन जोंनि सहायखौ लुबैदों बेखौबो साननानै गुबुन खना खनला थानाय जायगायाव दिनै रांनि हेफाजाब होदों। खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरनाय जाबाय। सिअ रायजोफोर दिनै आं नोंसोरजों भिडिअ लानानै फैनाय जादों। गिबिसिनथारावनो रायमनायावहाय गावथारजानाय सासे फुंखा बसुमतारी बिथांनि न्यायखौ लानानै जोङो एसे सावरायलायगोन। नैथियावहाय आरोबाव बिजिनियावहाय नायगार बुथार जानाय राजु बसुमतारी बिथांनि सायावबो जोङो सावरायलायगोन। लोगोसे रायजो राजा नोंथांमोन जोङो जेम्स बसुमतारीखौ लाफानानैनो जोङो बाथ्राखौ सावरायगोन आरो बेजों लोगोसे मिस्टार मेमरेन्डाम आयंआबो मा फोरमायदों बेखौबो जोङो ससे खोनासंगोन। बेजों लोगोसे नैबे लाइजामखौ लानानै बिपिएफनि सिएमनि बुंनाय राव बे लाइजामखौ लानानै एनडेबिफोरनि सायावहाय माखासे बे लाइजामावहाय मा लिरदों बेखौ नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय। लोगोसे जों बिक्रम दैमारिनि बाथ्राखौबो एसे खोनासंगोन। बे समाव खोनासंग्रोदो रायजो राजा नोंथांमोन। गिबियावनो नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो जेम्स बसुमतारीया मा बुंदों। दा आंनि इनफरमेशना बिसिमल' जे गावलायलायनाय जादों, दंफां दानहैदों, गावलायलायनाय जादों। बे गावलायलायनायाव थैबाय, सासे मानसि थैबाय, फुंखा बसुमतारी थैबाय होननानै आंनिसिम रिपर्ट सफैदों। बे बाथ्राया गले गले बेरखांदों। ससियेल मिडियायावहाय बिथाङा नायबिजिरा गारा गोदाव सोराव सोरनिबा खोथा लानानै गावलायदों होननानैहाय गावलायनानैसो थैदों होननानैहाय बुंनाया बिग मिस्टेक जादों जेम्स बसुमतारी आदैनि थाखाय। दा बेनिखायनो आङो जेम्स बसुमतारी आदैखौहाय बेखौनो बुंनो सानो बिथाङा हारिखौहाय अनसायग्रा नङा आरो रायजो राजानि थाखाय खामानि मावग्रा नङा। बिथाङा फैसानि थाखाय खामानि मावग्रासो होननानैहाय आं सानदों रायजोफोर। बेनिखायनो नैबे फुंखा बसुमतारीनि थाखाय जेम्स बसुमतारी आदैया मा होनो ससियेल मिडियायावहाय गावनि गोरोन्थिखौ निमाहा बिनांगौ, नङाब्ला रायजो राजाया जेम्स बसुमतारी आदैखौहाय बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ। आं बेखौहाय रायजो राजाफोरनावहाय रिक्वेस्ट खालामनाय जाबाय। दा नोंथांमोना बयबो नुखाबाय फुंखा बसुमतारीया बे बुहुमाव गैला। दा बेखौहाय जोङो नुनो मोनदों इउपिपिएल पार्टिनिफ्रायबो माखासे डिमान्ड खालामनाय 10 लाख रां डिमान्ड खालामनाय, लोगोसे बिनि न'खरनि थाखाय माखासे मा होनो सरखारि साख्रिनि माखासे थिसनथाइ सुबिदा होनाय बे बाथ्राखौ बुंनाय जोङो खोनानो मोनदों। नाथाय 10 लाख रांजोंहाय सासे सुबुंनि जिउखौ बायनो हाया, खौटि खौटि थाखाजोंबो बायनो हाया, बेखौ नोंथांमोना बयबो मिथिखागौ। नाथाय नायगार माबोरै गावथारखो आरो बे गावथारनायनि दायनिगिरिखौहाय माबोरै साजा होगोन नैबेखौहाय रायजो राजाफ्रा न्यायखौ बिनांथारगोन रायजोफोर। बे समावहाय खोनासंबावदो मिस्टार मेमरेन्डाम आयंआबो मा फोरमायदों। माने फरेस्ट डिपार्टमेन्टआ फुंखाखौ दाख्लै खाथियावनो हमनानै बेखौ गावदों। दाख्लै माने नैबे माबाजों खोमा साइडजों गावनानै माने माबाजों ओंखारदों आरोखि। बिनि मेलेम थेलेम ओंखारदों, खर'आ गुरा जादों। दा गथे बेखौ माने पइन्ट ब्लेंक रेन्ज बेखौ गावदों आरो बे कल्ड ब्लाडेड मार्डार बियो। बेखौ ओरैनो गावलायनानै जे बे थैदों बे नङा, खुनु गावलायाखै आरो गावलायनायनि खुनु प्रमानबो जेबो गैया। मैया जायनाखि पुलिसफ्रा फैदों, मेजिस्ट्रेट फैदों, बेयाव खुनु गावलायनायनि रेकर्डबो मोनाखै, गावलायाखै, खुनु रिकभारिबो जेबो गैया, सिलाय मोननायबो जेबो गैया। आरो दानि दिनाव जों बेखौ दा थि बुंनो हायो खुनु बर'फोरनाव दिनै रावहाबो सिलाय गैया आरो बे रोखोम पुलिसजों बा फरेस्ट डिपार्टमेन्टजों गावलायनायनि रावहाबो मेन्टेलिटि गैया, रावबो साहस गैया। दा जों मिथिनायाव जों जत' जों रिपर्ट लाबाय दा बे गामि रायजो राजाफोरनिफ्राय जों रिपर्ट मोनदों जत' कालप्रिट दायनिगिरि बे फरेस्ट डिपार्टमेन्टआ दायनिगिरि। आरो बे फरेस्ट डिपार्टमेन्टआ खुनु बे फरेस्टखौ रैखा खालामनो थाखाय बिसोर खामानि मावाखै। बे फरेस्टखौ माने फोजोबस्रांनो थाखाय बे फरेस्टखौ लानानै सुजुग लानो थाखाय थाखा खामायनो थाखाय बिसोर खामानि मावगासिनो दं, डिउटि होगासिनो दं। जों खोनादों गोबां मानसिफोरा बिसोर माने जायफ्रा एफानै माने दंफां मावो बिसोरखौ माने नागिरफैयो। बिसोरो नागिरनानै बिसोर बुङो, टेलिफनजोंबो बुंहरो जे फैसा हरद', मानो फैसा हरदिया दंफां लायनायनिया लायाखैब्लाबो फैसा हरनांगौ जरुलुम। मिस्टार मेमरेन्डाम आयंआ थिगखौनो बुंखादों। दा नोंथांमोना गोजौआव नुदोंना बेयावहाय बिसमुरि फरेस्ट पस्टआवहाय
बेयावहाय मिस्टार मेम'रेन्डाम आयंमोना माने एफआइआर हैनाय जोङो नुनो मोनदों, केस फाइल खालामहैनाय। दायनिगिरिखौ हमनांगौ, साजा होनांगौ। सरखारनि मावथियानो जा बा पाब्लिकआनो जा बेखौहाय बा मा होनो फरेस्टनि मावथियानो जा बा फरेस्टारफ्रानो जा दायनिगिरिखौ हमनांगौ, साजा होथारनांगौ, न्यायखौ मोनथारनांगौ। बे फुंखा बसुमतारीनि न'खरा न्यायखौ मोनथारनांगौ रायजोफोर। बेनिखायनो सिरि थानो नाङा। साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा फुंखा बसुमतारीनि थाखाय न्यायखौहाय लाबोथारनांगोन रायजोफोर, नङाब्ला बेबायदिनो सोलिबाय थागोन बर'फोरनि गेजेरावहाय। दा बेनिखायनो आङो बेखौ बुंनो सानबावबाय, आरोबाव नोंथांमोना नैबेखौ नायनानै लाबावदो, बेयावबो नायगार बुथार जाबाय। बेयो जादों जाहैबाय 29 अक्ट' खालार खालिनो। 20 दाइनावहाय फुंखा बसुमतारीखौहाय बुथारदों। बे अखानायैनो आरोबाव नैबेखौहाय माने बुथारबावनाय जोङो नुनो मोनदों। फुंखा बसुमतारीखौहाय गावथारखांनायनि उनावनो आरोबाव बिजिनि ओनसोलावहाय सासे जायखौ जों UPPL नि भाइस प्रेसिडेन्ट होननानैबो मिथियोमोन आरो बिथाङा आबसुनिबो मावथिमोन। दा बिथांखौहाय मबेबा मोनसे मा होनो हटेलावहाय नांलायलायनानै बा एसे गेंग्रें गुंग्रें जालायनानै फैनायावहाय सोरबा सासे लाइमोन सिख्लानि मा होनो मान इज्जतखौ बासायनायावहाय बेखौहाय बुथारदों होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों। दा रायजोफोर बेबायदि मानो बुथार जादों जोंनि बर'फ्रा, बेबायदि मानो नायगार गावथारजादों जोंनि बर' जाथिया रायजो राजा नोंथांमोन? थारैनो नैबे बिजनि ओनसोलावहाय उरुप कुमार दे MLA आ गुन्दा फिसिनानै दोनदों नामा? बर' जाथिखौहाय नासयनो बुथारनो चान्स मोनब्लानो बोखेनो थाखाय उरुप कुमार देआ बिजिनिनि जाय MLA बिथाङा गुन्दा फिसिनानै दोनदों नामा? रायजो राजा नोंथांमोन, BJP पार्टिनि MLA उरुप कुमार देआ। दा बेखौबो जोङो साननांगोन रायजोफोर। बेबायदिनो जोंनि बर'खौहाय एक्सटेन्डनि नामावहाय बुथारनाय, दंफां लायनायनि नामावहाय गावथारनाय, बे खामानिखौ मावबाय थागोन नामा रायजोफोर? आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय सरकार BPF पार्टिया खुनु सिरियासलि एक्सन लायाखै रावखौबो, जों बेखौ नुगासिनो दंखायो। अब्ला रायजोफोर बे समाव आरोबाव जों सावरायनोसै, बे समाव नैबे लाइजामखौ लानानै नोंथांमोनाबो फरायनानै नाय आरो बे लाइजामखौ नाय रायजो राजा नोंथांमोन। दा बे लाइजामाव मा लिरदों, लोगोसे बिक्रम दैमारिया मा बुंदों, ससे खोनासं दाना। सोरबा मोनजादोंना मोनजायाखै, सोरबा एडमिसनाव थोदोंना थोआखै, नांगौ जादों नामा, जोंनि सहायखौ लुबैदों बेखौबो साननानै गुबुन खना खनला थानाय जायगायाव दिनै रांनि हेफाजाब होदों। बेखौ दिनै जोङो गनायनानै लानांगोन आरो साबायखर बावनांगोन। बे नोंथाङा सोंनाय बायदि मानसिया जेब्ला दुखुआव दङ, जेब्ला खैफोदाव गोग्लैयो, बेखौ सहाय होनायाव आखाइ खबग्रा खुब खम मानसि। बिसोरखौ बै हाग्रामा महिलारि सारखौ बाख्नायग्रा मानसिया खोब खम ओंखारगोन। मानो? सार्थफर, गावसोर मोननांगौ, गावसोरसो मोननांगौ मोनदेरनांगौ, बबेनिफ्राय होदों, माहानिफ्राय होदों, बबेनि फैसा, ब्लेक मानि, सिन्डिकेट, हेन टेन बायदिसिना खोथा बुंनानै बै दुखियानो होनाय फैसाखौ मानसिफ्रा माने मोनसासो जायो। मिस्टार बिक्रम दैमारि, नोंथां रायजो राजाफोरखौहाय गुंग्रा दासान। नों साननाय बायदि रायजो राजाफ्रा नङा। नोङो सोरबा सासेखौ डाइरेक्ट थांखिनानैहाय अनसुंथाइ होदों जानो हागौ, नाथाय बे लाइजामाव मा लिरदों नोङो मोजाङै फरायनानै नाय। गोलोम बोथोरनि बाजेट सेसना जोबनानै थांबाय, आसाम एसेम्बलि आरो BTC नि बाजेट सेसना जोबनानै थांबाय। बेयाव फरायनानै नाय, ना NDFB खौ बख'नो हायो, ना BTC आ अनसुंथाइ होदों। अब्ला बबेनिफ्राय फैसा मोननानै नोंसोर दिनैनि समावहाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौहाय फरायनायनि नामावहाय मा होनो थगाय थसि खालामनानैहाय फिदिं बाथ्रा बुंबाय थादों? बिक्रम दैमारि, आखाइ खबगोन जोङो मोजां खामानि मावोब्ला, नाथाय इनसाल्ट खालामगोन जोङो गाज्रि खामानि मावोब्ला। मिथिबायना? बबेनिफ्राय नोङो फैसा मोननानै 5 लाख थाखा IIT फरायनोहाय दिनैनि समावहाय हैदों? बेयाव फरायनानै नाय। जोंबो ओरैनो बुङा, आं अपोजिशन पार्टिनि मानसि, मिथिबायना? आङो अपोजिशननि जानानै आङो इउटुब भिडिअ बानायो। दिनै नोंथांमोना क्लियारलि नाय, फराय। मन्टु बसुमतारी सारनि आरो दावबायसा बर' सारनि कुइसन एन्सारा बेयावनो बेरखांजोबदों। आरो BPF नि CM आ मा बुंदों? रावनोबो थाइसे थाखाबो
अनसुंथाइ होथ'नाय जायाखै बे बोसोराव आरो लोगोसे मुंख्लंफोरनि फैसाखौबो इयुनाव होनाय जागोन। रायजो राजा नोंथांमोन 1200 कौटि थाखा दाहार जानानै दङ बिटिसि सरकारा आरोबाव दाहार जानो थांगासिनो दंबावो। दा बेनिखायनो रावबो अनसुंथाइ मोननाय नङा मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनै जों मा खोनाखो बिक्रम बायदिजों नोंथांमोना फिदिंजायो। हाजार हाजार बेबायदि गोरिब न'खर दङ बिक्रम दैमारि बर'फोरनि जायगायावहाय सोर साबेसेनो अनसुंथाइ होदों नोंलाय? नों सिनायनायनोल' ना नों मोजां मोननायनोल'? हा दिनै बिटिसि सरकारा क्लियारलि फिननाय होदों थाइसे थाखाबो अनसुंथाइ होनाय जायाखै होननानै। अब्ला माखौथो नोंथांमोनालाय 2 लाख थाखानि 3 लाख थाखानि बाथ्रा बुंबाय थादों? 2 लाख थाखायाबो इलिगेललि होदों होननानैहाय क्लियारलि बुंदों। दा 2 लाख थाखाखौहाय मोनथावना सुबुंनोल' होनाय जागोन होननानैहाय बिथांमोना फोरमायदों दिनै बिपिएफनि सीएमआ हाइकमान्डआ। अब्ला रायजो राजाफोरनि सिगाङाव मानो एसेबां थगायदों नोंसोरलाय? हा फरायनानै नायब्रा एनडिएफबिफ्राबो गवा। एनडिएफबि गनायनि थाखाय बिटिसि सरकारनि आखायावहाय ल' एन्ड अर्डार गैया। रायजो राजा नोंथांमोन सानजाहा सिमा बारायनायनि सायावबो बिटिसि सरकारनि आखायावहाय दायथ' गैया। अब्ला मा मावगोन बिटिसि सरकारा? बिक्रम दैमारिजों कास्टम बसुमतारिजों बिसोरनि बाथ्राखौ खोनासङै बर' रायजो राजाफ्रा गोजावगोन नामा? रायजोफोर फारसेथिं समाजा मा जानो हमदों? गुन्दा ओंखारदों, मादारार ओंखारदों, गाज्रिनिफ्राय गाज्रि जादों। लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावजों गाव गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांदों। बेफोरखौहाय नोजोर हो रायजो राजा नोंथांमोन। दिनै जों बयबो मिथिबाय बाजेट फैनाय लोगो लोगो जों बयबो मिथिबाय। अब्ला नायदो बिटिसि सरकार मा बर' रायजो राजाफोरखौहाय डिस्ट्रय खालामनो नागिरदों? एसे सानदो रायजो राजा नोंथांमोनाबो। दा नोंथांमोना सानलायदो मा बुजिखो आंनि बे बुंनाय रावावहाय। आरो बे जायफ्रा सानै थैबाय साननैनि गेजेरावनो सानै सासे गावथारजाबाय सासे बुथारजाबाय बेनि न्यायखौ मोनथारनांगौ रायजोफोर। रावबो ओरैनो दाथा। मानोना थांनाय 17 थारिखआवहाय जेब्ला फरेस्ट रेन्जखौहाय सावदोंमोन बुख्रुबदोंमोन मानसिखौहाय खर' बुदलादोंमोन बे समाव फरेस्टारफ्रा रावबो जेबो खामानि मावनो हायाखै। नाथाय दिनैनि समावहाय नायगार गोदान इएम फैनाय लोगो लोगो मानो सासे बर' फिसाखौहाय सिल्लाय गुलिजोंहाय उरायहोबाय ना। बेखायनो जेम्स बसुमतारिखौहाय बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ बेनो आंनि साननायाबो रायजोफोर। दा नोंथांमोना मा कमेन्ट होनो सानो नोंथांमोननि सायावसै। गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय। बर' हारि जय जाथों, जय बर' हारिनि।